खुलुमबाय बड'ले टेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। नोंथांमोननि थाखाय गोनांथार रादाब लानानै फैदों। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां। गिबि रादाबाव दङ बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया लटारिनि गिबि बान्था मोननो हादों। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि खाफालाव बलेर' B6 जाखांदों। सनितपुर सोलोंथाइ गोनां साख्रि गैजायै ट्राइबेल एस'सिएशनजों खुंजानाय लटारिनि फिथाइखौ फोसावबाय। बे फिथाइ फोसावनायाव गिबि बान्था फार्स्ट प्राइज बलेर' B6 गारिखौ बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा मोननो हाबाय। भारतनि नसुंसे हादर एबा भारतनि नाम्बार 1 सुथुर हादर पाकिस्तानाव गिख्रंथावै मुवा बेसादनि बेसेना बारायदों। मिथिनो मोननाय बादिब्ला पाकिस्तानाव डजनसे दावदैनि बेसेना 400 सिम बारायदों। लोगोसे सेरसे बेदरनि बेसेना 615 सिम बारायदों। पाकिस्तानाव बर' इउटिउबार एनिथिं एमजेखौ एबसुआ जोबथा वार्निं होदों। बर' इउटिउबार एनिथिं एमजेखौ एबसुआ रागा जोंखांदों। एबसुनि बेरेखा भिडिअनि गेजेरजों माखासे बाथ्रा बुंनायनि थाखाय सालाकाथि दख'रा एबसुनि खौरांगिरि मेल। मख'नो गोनांदि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि थान्दै जौखोन्दाय लोब्बा लाखिनानै ड्राग्स जौ जुवानि बेरेखा हानजा सुरनायखौ इउटिउबारा ड्राग्स जौ जुवाखौ होबथानोब्ला बेबायदि आइथिंजों हानजा सुरनानै हायो नामा बुंनानै एबसुखौ लाजि फोनांनायनि अजद होदों। एबसुखौ सोंखारिनाया आरोबाव सेकेन्ड टाइम नुयोब्ला बे खोथाया आलादा जागोन होनना गोख्रों बाथ्राजों वार्निं होदों सालाकाथि दख'रा एबसुनि आफादगिरि दनेन नार्जारिया। लोगोसे एबसुनि मावनायनि सायाव सोरबा जेंसि सारोब्ला मालाबाबो गनायनानै लानाय नङा होनना गोख्रों बुंथियो। फेग्रा बेसाद बाहायनायनि हेंथायै जितु हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो खोब मोजाङैनो जाफुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा जायबायदि मेसिभ भाबै माखासे नोजोर बोनानै जायबायदि एवारनेसनि हाबाफारि लादों, दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि माखासे मैया दाख्लै जोनोम जानाय इउटुबारफोर जाय गाव गावखौनो सासे समाजनि हिर' जाहिर खालामनो लुबैग्रा, समाज फोसाबग्रा होननानै गावखौनो जाहिर खालामना लाग्रा माखासे इउटुबारफोर, स्पेसियेलि दिनै बुंनो थाङोब्ला सोरबा एमजे ना मा एनिथिं एमजे, बिथांनि इउटुबाव बयबो जों नुनो मोन्दों जे आथिं गाबथाबलायनानै बिथाङा बुंदों जे बेबायदि रेलि खालामनानै जौ जुवा बन्द' खालाम होननानै बन्द' जागोन नामा होननाय बेबायदि बिथाङा कुइसन खालामदों सासे बिनि खाथियाव गसंना थानाय हिन्जावनियाव। जों बेखौ बयबो नुदों। बे हिन्जावा सोरजोंबो मिथिया, नाथायबा बिथाङा जेरैबायदि मोनसे बाथ्राजों बुंदों, डाइरेक्टलि एन्ड इन्टेन्सनेलि बिथाङा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु खामानि मावनाय बेखौ बिथाङा लाजि फोनांदों। जों स्पष्ट भाबै बेखौ बुङो आरो बे लाजि फोनांनाया बिराद मोनसे लासिंसिं आरो बियो जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो सालाकाथि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। जायबायदि मानसिया हारियाव मोनसे कन्ट्रिबिउसन गैया, हारि फोसाबनाय समाज फोसाबनायनि, दिनै गावनि इउटुबनि लाबालाबनि थाखाय माखासे कन्टेन्ट लाबोनाय, जेरावनाखि एबसुआ जायबायदि खस्थ' खालामना सेक्रिफाइस खालामना गोबांथार बिथिङाव खामानि मावदों, बेयाव बिथाङा दिनै हाब्रु फुनै फुनै गावनि भिउस बारायनो थाखाय जुदि बेबायदि सिन्थाधारा खालामदोंबा बिथाङा बे मोजां जानाय नङा। जों बेखौ स्ट्रंलि कन्डेम खालामो आरो बिथाङा दिनैनो बेखौ जों बुजिनानै लाथों जे इउटुबार जानो थाखाय गोबांथार माखासे लामाफोर दङ जेजों समाजा लाब जायो, हारिया लाब जायो, लाइमोनफ्रा लाब जायो। बेफोर माखासे कन्टेन्टखौ लाबोनानै खामानि मावथों, नाथाय आरो मावनो हायाब्ला बिथाङा दलरै जिरायना थाथों। मानोना एबसु बायदि मोनसे माहारि आफादा जायबायदि खामानिखौ मावबाय दङ दायो, दिनै बिथाङा मा मिथिगौ? रेलिनि मिनिंखौ दिनै बिथाङा रिप्लाइ खालामथों। एवारनेस रेलिया माखौ बुंनाय जायो? एन्टि ड्राग्स एवारनेस रेलि लादों। बिथाङा बिनि बागै मा मिथिगौ? एबसुनि जारिमिनखौ बिथाङा मा मिथिगौ? दिनै बर' हारि दाफामनाय, बर' हारि गुस्लायबोनाय, बर' माहारिया जौगाखांबोनायनि गुदियाव दङ माखासे जोंनि माहारि आफादफोर, एबसु बायदि आफादफोरा खामानि मावबोनाय। बिथाङा बेखौ मा बुजिनो? दिनै बिथाङा एबसुनि 56 इयार्सनि हिस्ट्रि बबे मोनसेखौ मिथियो, बबे सननिखौ बिथाङा बुंथों। जे जेबो मिथियाबा आरो एबसुनि खामानि मावनायनि सायाव बिथाङा जेबो बेबायदि आसि थुनाङा बा
बेबायदि कन्टेन्ट लाबोनाङा जों बेखौ स्ट्रं भाबै बुङो जों बेखौ बुङाखै जों सिगांग्रो जों एवार्ड जानांगोन ना जों सिगांग्रो बुजिनांगोन बे बुस्थुआ जे गाज्रिमार जोंनि बिदा फंबाया गासिबो मिथिखांनायनि उनावसो सोर स्मगलार सोर मामा सोर बेखौ फानफैदों बेखौ जों हमनो सुजुगखौ मोनगोन जेब्ला जों ड्राग्सखौ गाज्रि होननानैनो जुदि जों मिथिया जोंनि आइ आफाया गामि गफायाव थाग्राया जेब्ला ड्राग्सखौ गाज्रि होननानैनो मिथिया अब्ला सोर मानसिया फानफैदों नोंनि फिसानो सोर फानफैदों बेखौथ' बे जेबोखौनो साननाय नङाना माबा मोनसे फानफैदों आंनि गथ'आ जादों बायनानै जादों मोजांनो बेबायदिसो बुजिगोन ना दिनै बेखौ सोर खोन्थागोन बै जाय मानसिया मिथिया जाय जोंनि गार्जेनफ्रा मिथिया जे बे गाज्रि बेखौथ' जों फोरमायग्रोनांगोन जेब्ला गाज्रि होननानै फोरमायखांनायनि उनाव जोंनि बिमा बिफाया जेब्ला बिनि सायाव सांग्रां जागोन अब्लासो जों बिनि सायाव खामानि मावनो हागोन जे उमुगाव जोङो ड्राग्स फानग्रा फैदों जोंनियाव नोंथांमोना हमफैनांगौ उमुगाव ड्राग्स फानफैदों उमुगानो फानफैयो उमुगा लाबोबाय थायो बेखौसो अब्लासो ना जों इनफरमेटिभ जागोन अब्ला जोङो बयजोंबो कानेक्टिभिटी जागोन इनफरमेशना मोनलायगोन गाज्रि जिराद फानफैदों बे बुस्थुआ अब्लासो ना जोङो मिथिलायगोन दा बिथाङा नानांथारै माखासे बाथ्राफोरखौ गोथौयै साना हसिया बेबायदि बुंनाया एबसुनि सायाव गाज्रि बेबायदि नानांथारै इन्टेन्शनेलि बेबायदि ब्लेम खालामनाय लाजि फोनांनाय इनसाल्ट खालामनाया बिराद गिदिर मोनसे जातिनि सुथ्रु जातिनि बियो मोनसे बिसिबांबा गिदिर माने एनिमि होननानै जों बुंनो हायो ससियलिस्ट बे सासे समाजनि बे सासे एनिमि समाजनि सासे सुथुर जातिनि सासे सुथुर जोंनि इन फिउचारनि सासे बिथाङा सुथुर बेखायनो बेजों लोगोसे जों गोबांथार आरो माखासे इउटुबारफोर दङ बिथांमोना दिनैनिफ्राय बुजिनानै लानांगौ जे माखासे कन्टेन्ट खालामनायाव एबसुआ जेबो बेयाव बुंनांगौ गैया नोंथांमोना बेसेबां खामायनानै जादों जोंहा बुंनांगौ गैया दिनैबो दङ जोंनि गेजेराव माखासे इउटुबारफोर जायफ्रानाखि एबसु बायदि आफाद माहारि आफादफोरखौ सोंखारि थाखा आरजिग्रा माखासे मानसिफोर दङ बिथांमोना सांग्रां जानाया मोजां नोंथांमोना दिनै मा मावथों एबसुआव बुंनो गोनां जेबो गैया नाथायबा जुदि एबसुनि माबा मोनसे मावनायाव जुदि जेंसि सारोब्ला एबसुनि माबा मोनसे मावनायाव जुदि हाब्रु सारोबा बेखौ कुनु बदे आरो कमप्रमाइज खालामनाय जानाय नङा।